नै साइड मोनथाम आरोना, बैजों मोनसे आरो। ए थांखुवा बोरो? नै नै बे फार्मा आरो राउन्ड आरोना, गुदुं दंलायबावो आरोना। गाखोसिगोन नै, गामसा फैलागुलायनाय गाखोलायबाय। ओरै उल्था लानानै गाखोबोबाय थाबाय नोंहाबो। लेबारसोलै जोंसो थिखादारा, आं बेग लाबोलायदोंना। गाखोनोसै नै आदैमोन, आंना आखाइ थाइसेल' जाबायना गाखोग्राया। गाखोबाय आरो आंबो, चलो फटाफट। स्टेप गोजौआव गाखोफैबाय नै एकदमबारे स्टेप गोजौआव गाखोबाय नै आदैमोन। आइया नांथागुलायबावदों। हाब देनजारलै, गिरु बारुथार ओरैसै। बेखौ लुनांगौ दा साटारिङा होखाजोबनाय। ए साटारिं फिटिं खालामखानाय आरोना, जोंसो दाना लुनांसिगोन आरो साथामल'जोंनो। आंसो थिखादाराबो। मोजांथारना रडखौ माबायदि खादों नै, एकदमबारे। आंबो नै माथो आं गोजौआव गाखोलांनो नागिरनायानो माथो बेयाव हमना गाखो, बोरैबासो। हमना गाखो। एथ राउन्डखौनो फाखोसे गिदिंसै आरो आङो ना, नोंसोरनो देखायजोबथारसै। इथिंजाय माथो एसे बोरैबासिन बुस्थुआलाय। नै इउटुबार बाबु ना थिखादार बाबु? एकदमबारे थांखु जानोसै आरो ना। थिखादार बाबु ना इउटुबार बाबुलै बेलाय? दे थिखादार बाबु ना इउटुबार बाबु? थिखादारब्रा। ए होमबालाय मोखां नुवाखै माथो। थांखु जानोसै। हाथायानो साल'सो बेना। होद आंबो गाखोनोसैलै गोजौआव। ओइ गागोन नामाब्रा बेलाय? ओइ साला नै बेखौबो लुबावनांगौ ना। नै मस्लाखौ बेजों बोखोयो खाजोबखाथारबाय आरो।